हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं जोंबो दासान्दि मोजाङै दं इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव लोगोफोर दिनैहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय जोंना मोनसे फांसन जागासिनो आरोना न' खाथियावनो बैसागो बरायनायनि ओमफ्राय लोगोसे दिनै फुंखा जागोन अमा बेदरजों फुंखा जागोन आरोना 7ता गामिदो नामा बिदि लोगो नांनानै आरोना ओमफ्राय दायो बेहायनो थांनो नागिरदों आङो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जोंनि एफाखौनो सिन्था खालामनाङा नै जोंनो फरेस्टारनि लाइफोरखौ लानानै उन थांफागोन जारोमोन नोंसोरजों खाफाल सिग्रा लखा फैब्ला जिउ खावना लांग्रा सिलाफोरा खाफाल सिग्रा लखा फैब्ला जिउ खावना लांग्रा सिलाफोरा गोसोआव हाजासे हांमा थागोन गोसोआव हाजासे दुखु थागोन गोसोआव हाजासे हांमा थागोन गोसोआव थोजासे दुखु थागोन गोखा गोखै खानो थांबोला लोगोआव जोंखौ लांफा बोरैबा हाग्रायाव सानैजों नोंसोर गिब्ला ओइ आदैमोन नोंसोर गिब्ला जों थांफागोन नोंसोर 100 मैगंखौल' खा सिन्था खालामनाङा लोगोआव बाहागोफा रानना जागोन जोंलाय फानफा जोंनोल' लोगोआव बाहागोफा रानना जागोन जोंलाय फानफा र' गोखा गोखै खानो थांबोला लोगोआव जोंखौ लांफा हाग्रायाव बोरैबा नोंसोर गिबा र' गोखा गोखै खानो थांबोला लोगोआव जोंखौ लांफा बोरैबा हाग्रायाव सानैजों नोंसोर गिब्ला बोरैबा हाग्रायाव सानैजों नोंसोर गिब्ला बोरैबा हाग्रायाव सानैजों नोंसोर गिब्ला बै सिमेन्ट बैसाया नोंनि बे दुगैनाय दैनि दाहार दैनि फाखन बेसे मोजां दिनैनि दिनाला बै सिमेन्ट बैसाया मोजां मोनो आंलाय गोसो जायो आंलाय उन्दै गथ' बायदि दैनि फाखनाव गेलेबायनो मोजां मोनो आंलाय गोसो जायो आंलाय उन्दै गथ' बायदि दैनि फाखनाव गेलेबायनो बै सिमेन्ट बैसाया जोंनि बे दुगैनाय दैनि दाहार दैनि फाखन बेसे मोजां दिनैनि दिनालाय
अखाफोरनि पुर्णिमा दिन समा दुगै फैयो नोङो सिमेन्ट दैसाया बैसाग अखाफोरनि पुर्णिमा दिन साना दुगै फैयो नोङो सिमेन्ट दैसाया मोजां मोनो आंलाय गोसो जायो आंलाय उन्दै गथ'बाय दैनि फाखनाव गेलेबायनो मोजां मोनो आंलाय गोसो जायो आंलाय उन्दै गथ'बाय दैनि दाहाराव गेलेबायनो बै सिमेन्ट दैसाया नोंनि बे दुगैनाय दैनि दाहार दैनि फाखन बेसे मोजां आय' दिनैनि दिनालाय बैसागु बोथोरालाय रंजानाय बोथोरालाय रायजोफोर आंबो मैथा गोखै जानो हाथाया खैजोबथारदों ओंखायनो दोनथ'बाय दे रायजोफोर